बिटिआर सरकारनिफ्राय फोरोंगिरि सानाव हामलायथि बावहरनाय हामलायथिखौ गथायदों कुंग्रिं फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिक्रम बसुमतारीनो 14 नं चिरांदुवार ब्लक UPPL गासै बिटिआर ओनसोलनि फोरोंगिरिफोरनो बिटिआर सरकारा फोरोंगिरि सानखौ लोब्बा लाखिनानै फोरोंगिरिफोरनो लाइजामनि गेजेरजों गाहाम हामलायथि बावहरनायखौ गथायो 14 नं चिरांदुवार ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिया कुंग्रिं गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिक्रम बसुमतारीनि आखायाव जायखौ बिथाङा सरकारनिसिम गोजोननाय फोरमायहरो आरो फोरोंगिरि फरायसालि आरो फरायसाफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो खावलायहरो। गुबुन फारसे 14 नं चिरांदुवार ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मोसाहारियाबो सरकारा फोरोंगिरिफोरनो हामलायथि बावहरनायखौ बाख्नायदों आरो सरकारा फरायसा फोरोंगिरिफोर आरो फरायसालिफोरनि जेंनाखौ सुस्रांगासिनो दं होनना फोरमायो। आङो 62थि फोरोंगिरि सान थामहिनबा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जे दिनैहाय नैबे कुंग्रिं गोजौ फरायसालिनि जा गेवलां फोथाराव मोनसे फोरोंगिरि सान हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव आङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPLनि जानानै बाहागो लाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो आं बेखौनो बुंनो लुबैदों दिनैहाय बिटिआर सरकारनिफ्राय जे फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै जे जोंनि गेदेमा फोरोंगिरिफोरखौ मान होनानै आरो जोंनि बे फरायसालिनि जोंनि जेरैबायदि दावगानाय बेखौ नोजोर लाखिनानै जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय जोंनि बिटिआरनि सिङाव गासै गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिफोरनिसिम जे मोनसे जोंहा बेस्ट उइसिस जासिनाय बेबायदि सार्टिफिकेट जों दिनै होनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो जोङो बेखौ बुंनांगोन जे आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार बे सरकारनि गेजेरजों बेखिनि सार्टिफिकेटखौ राननाया गिबिसिन होननानै जोङो बुंनो हायो आरो जोङो दिनैहाय नुदों बिथांनि जे थांखि आरो नोजोर गोजोन गोख्रों आरो सोमखोर बड'लेण्ड दानायनि जे सिमां बे सिमाङा दिनै मोनफानि उनाव मोनफा जाफुंनो थांगासिनो दङ। आथिखालाव बिटिआर सरकारनि गेजेरजों गोबां बेबादि मिशन लानानै खामानि मावनायखौ जों नुदों आरो बे मिशन बायदिनो दिनै नैबे जिखिनि फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै जे गाहाय फोरोंगिरिनिसिम बा फरायसालिनिसिम जे बेस्ट उइसिस जासिनाय बेयो खोब गोजोनथाव जादों होननानै आं सानो। आं बेखौनो बुंनो लुबैदों जोंनि 14 नं चिरांदुवार समस्तियाव गासै 123 फरायसालिफोरनो बेबादि बेस्ट उइसिस जासिनाय जा सार्टिफिकेट बेखौ होनायखौ जोङो नुनो मोनदों आरो होनो हानानै खोब गोजोननाय मोनदों। बेनि गेजेराव जोंहा गुदि फरायसालि हिसाबै 114 फरायसालिफोरनो जे बे बेस्ट उइसिसखौ जोङो हैनो हाबाय। लोगोसे जोंहा गेजेर फरायसालि हिसाबै जोंहा गासै 2 बे फरायसालिफोरनो जों बे सार्टिफिकेटखौ हैनाय जाबाय। लोगोसे जोंहा गोजौ फरायसालि बे फरायसालियाव जोंहा जोंनि समस्तियाव गासै 2 फरायसालिफोरनो जोङो हैनो हानानै गोजोननाय मोनदों आरो जोंहा गोजौसिन गेजेर फरायसालि जोंनि समस्तियाव गासै 2 दङ। बे फरायसालिफोरनोबो जोङो बे सार्टिफिकेटखौ हैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आं बेखौनो आसा खालामदों जे जोङो थांनाय समाव जोंनि आसामाव जेरैबायदि शिक्षानि जे जौगाथाय जे सोलोंथाइनि जे मानदान्दा बेयो खोब जोंहा जिल्ला हिसाबै गाहायसिनाव दङमोन। आसामनि 33 जिल्लानि गेजेराव जोङो लास्टनि 2nd पजिशनावसो जोङो मोननो हायोमोन। नाथाय थांनाय बोसोराव जोंनि जे शिक्षानि जे मानदान्दा जे जोंनि शिक्षानि जे जौगानाय बेखौ नायोब्ला जोङो आसामनि गेजेरावनो 1थि मासि आवग्रिनो हानाया जोङो खोब गोजोनथावनि बाथ्रा होननानै जों सानदों। दा बेखायनो नैबे जिखिनि जोंहा जाफुंसारनाय जानो हादों बा मोननो हादों दा गिबियाव जोङो जोंनि फोरोंगिरि सार मेडाममोननो जोङो साबायखर जासिनांगोन। फरायसा बिथांमोननोबो जों साबायखर जासिनांगोन। SMDCनि जोंहा बिबानगिरि बिथांमोननोबो जोङो साबायखर जासिनांगोन। लोगोसे जोंहा बे ओनसोलाव थानाय जे गोबां आफाद आरो गौथुमफोर बिथांमोननोबो जों साबायखर जासिनांगोन आरो जोंनि आथिखालाव थानाय जे प्रमद बर' सारनि जे बिटिआर सरकार बे सरकारनि गोख्रों हाबाफारि मावनायनि जाफुंसारनाय होननानै जों साननांगोन आरो जों मिजिं खालामो फैबाय थानाय समाव जोङो गासैबो खौसेनि नोजोरजों खामानि मावनो हायोबा बे ओनसोलाव जोङो गोबां सोलोंथाइ बिथिङाव दावगानो हागोन। आं बे बाथ्राखौ गोसो गोरबोजों फोथायो। गोबां जेंना दङ फोरोंगिरिफोरनि फरायसाफोरनि फरायसालिनि बिनि सायाव गोबां मावगासिनो दङ आरो मावबावनो थाखाय मा बुंनो सानो? जोङो दिनैहाय नुनो मोनदों जे जोंहा आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बे सरकारनि गेजेरजों गोबां मिशन लानानै जे बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशन बे मिशननि गेजेरजों जोंहा दा UPSC APSC मेडिकेल आरो जोंहा मा दङ बेबायदि गोबां माखासे मिशन लानानै खामानि मावनायखौ जों नुदों आरो जोंहा दा मोनफ्रोमबो फरायसालिफोरखौ जे जोंहा फोजौखांनायनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चार खालामनांगौनि थाखाय दिनै खामानि मावनायखौ जों नुदों
आरो बेनि गेजेरजों निसय जोङो एसेब्लाबो जौगानाया फैगोन बेखौ मिजिं खालामो आरो फैबाय थानाय समाव जोंहा गोबां बेबायदि खामानि मावनायनि गोनांथि दङ जाय खामानिखौ मावनो हायोबा फैबाय थानाय समाव जोङो इयुन जोलैया जोंनि समाजा जोंनि देशा निसय जों जौगाखांगोन जों बेखौ मिजिं खालामो आरो जोंहा दा फैबाय थादों निउ एजुकेशन पलिसि गोदान सोलोंथाइ बिथांखि बे गोदान सोलोंथाइ बिथांखिनि गेजेरजों निसय जोंहा गोबां खामानि मावनो हागोन आरो जों दिनै नुदों मोनसे देश मोनसे सोलोंथाइ बेबायदि खामानि मावनायनि थांखिया दिनै सरकारा दिनै बेबायदि लानायखौ जों नुदों आरो बेजों खारफानांगौबा जोंहा जथेस्थ' जोंहा खामानि मावनांगौ थागोन दिनैहाय जोङो गोबां जेंना दङ फरायसालियाव जा स्कुलनि जे मार्जार खालामनायनि बाथ्रा बेयो जेंना दङ फोरोंगिरि सर्टेजनि बाथ्रा दङ सिंगल टिचारनि बाथ्रा दङ आरो गोबां फरायसालिफोरा दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखै बिनि जोंहा जेंना दङ बैफोर जेंनाफोरखौ निसय जोंहा सरकारा बिनि सायाव साननानै खामानि मावनांगौ दं होननानै आं सानो गिबियावनो दिनैनि बे गोथार सान फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै आङो सिगां बिटिआर गभर्नमेन्टनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय खारना जाहैबाय माने जोंनि गोजोन गोख्रों आरो सोमखोर बड'लेण्ड बेनि गेजेरजों जे बिटिआर गभर्नमेन्टआ स्कुल एडप्शन प्रग्राम खालामदों बेनि गेजेराव जोंनि चिरां दुवार ब्लकनिफ्राय आङो खोनानो मोननाय हिसाबै जोंनि खुंग्रिं हाइ स्कुलजों गंनै बे सार्टिफिकेटखौ टिचार्स डेनि लोब्बा लाखिनानै बेस्ट वेल उइसेस बे सार्टिफिकेटखौ गथायफैनो नाजावनो मोननानै आङो खुब गोजोननाय मोनदों आरोखि आं सानो माने सरकारनिसिम आङो बेखौनो आह्वान खालामनो नागिरो जे जोंनि बायदि खुंग्रिं गोजौ फरायसालिबो गोबां माने गोदोसोनाय फरायसालिफोर दङ जेराव माने गरिब गुन्द्रा खुब बांसिन थायो बेवहाय माने सरकारा मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जेरै शिक्षा इनफ्रास्ट्राक्चार फोरोंगिरि गासैफोरखौ लाफानानै जाहाथे मोनफ्रोमबो नांगौखिनिखौ सुफुंना होयो आं बे जिनिसखौ आङो आसा खालामगोन आरो खावलायगोन जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक